आं लास्टाव बुंनानै दोनसै माने बेसेबांखिनि थांखो होननानै सोङोना गोबां मानसिफोरानो दाखालिबावबो सोंदों ओमफ्राय बेयाव थाइदे बोरै नुवाखै आङो गोजा जारा थाइदां थाया जानिया बोरै जाम्बा गोरलै गोरलैनिफ्राय नै दासो बिबार बारहांदों नै गाहायाव नायनाय बिबार बोरो अ बैलाय दासो मेरला थाइदो मा खालामनो नागिरदो थाइसे जाना नायो नामा नै माथो बेरगावबायलाय नोंनि थाइनि मानि बेरगावजोब्बायना जोंहानि लिसुफोरा नै जाति जाति जाजोब्बायानो मोनसिगोन नामा ना ओरैनो गोजोननाया बांसिन जाजाथाव नुखाबाय माबा बोरैबानो आरो इजाय मा दंमोनलाय नै थाइजौ दंबावो गाहायावनो थाइदों दै आगोलावबो खेबसे थायखांबाय ओमफ्राय थांनाय बोसोराव थायाखैमोन थाइजौआ मानो थांनाय बोसोर बेयो दालाया गोदानमोन ना बेनिखायनो थायाखैमोन ओमफ्राय दायो नै थाइबाय बारा गोजौ नङा गाहायथार ओमफ्राय आं दाखालिबो बुंनानै होदोंमोन ना बेयो जोंहानि बाजैनि आरोना ओमफ्राय मास मोनसे बारबाय बारा गोबाव जायाखै रिमजिम ओमफ्राय दासो सिखारनानै गाबगासिनो नै आदेम जेम ए जेम So hey guys, dayo mana ang nabiye dong fiyo silver play button bi angni main channel ni deh angna 100k subscriber जाबाय ना सोरबाफोर मिन्थियाखैबाथाय आं बुंनानै नि आंनि मोनसे चेनेल दंबावो मोनसे नङा मोनथाम मोननैयानो दङ आंनाव आरो बे चेनेलखौ गारनानैबो आरोना ओमफ्राय मेन चेनेलाव माने 100k subscriber कमप्लिट जाबाय ओमफ्राय चेनेलनि नामा जादों बे चेनेलनि नामा जादों माने एक्सट्रा इउटिउबार जायबा आं सिलभार प्ले बटन मोनदोंना बे चेनेलनि नामा स दिनै आङो बेखौ आनबक्सिं खालामनायाथ' खालामखांबाय आङो खिन्थु अब्लाबो मोजाङै नायाखै दे ओमफ्राय नै बेयो स फार्स्ट आङो बेयावनो बानाय दोनसै बेयावनो देनांबाबो बे जायगायावनो थाखागोन नालाय ओमफ्रायो रिक्वेस्ट नाय योर टीम नै बे इउटिउबनिफ्राय फैदों आरोना माखासे ओमफ्राय बेखौ दोनसै आङो नायाखै आं बेखौ खिन्थु ओरैनो प्ले बटनखौल' नायखांबायमोन आङो मा मिसाखौ मा बुंनो बे मोनसे फैदों बेखौ फरायनो थांबाथाय एसे गोबाव जागोन जेखि जादोला मेना नै बे आरोना ओमफ्राय आङो आगोलाव बुंदोंमोन आङो बेखौ मोननाय नंला होननानै खिन्थु आङो दायो मोनबाय आरो बेखौ मोनदोंबाबो माने ओरैनो इजि मोनाखै दे आङो ओमफ्राय जोबोर खस्थ' जादों बेखौ मोननो थाखायबो भिडिअखौ जागायलांनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनानै नि दिस भिडिअ स्पन्सर बाय बिनम'आ हनेस्ट ट्रेडिं एप्लिकेशन जेराव नों एडिशनेल इनकाम खालामनो हागोन आरो दैलि इजियैनो नों आखाइ खरसाखौ दिहुननो हागोन इन्डियायाव 2 मिलियन प्लास मानसिफ्रा बेयाव बिनम'आव ट्रेडिं खालामो तो बिदिब्ला जों ट्रेडिं खालामनानै देखायदोनोसै बयनिफ्रायबो सिम्पली नोङो गोजौआव क्लिक खालामनानै एसेटखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो नों एमाउन्टआव थांनानै नों एमाउन्टखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय बेसेबां एमाउन्ट लागायनो जेरै आं 365 रुपिस सेलेक्ट खालामदों बेनि उनाव 15 मिनिटसिम नोङो प्रेडिक्शन खालामनांगोन दि ग्राफआ गोजौआव थांगासिनो ना गाहायाव थांगासिनो दं 15 मिनिटनि उनाव आं सानदों ग्राफआ गोजौआव थांगोन बेनिखायनो आङो गोजौआव लागायबाय 350 रुपिस नायदो दाना ग्राफआ गोजौआव थांगासिनो नै आङो देरहाबाय 650 रुपिस आरो नों जुदि आंनि प्रम' कड इउज खालामोबाथाय 350 नि डाबल मोनगोन 700 रुपिस आरो देरहानो हानाय रांखौ नोङो इजियैनो उइथड्र खालामनो हागोन गावनि पेटिएम नि गेजेरजों आरो बिनम' एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय आर इउ ए बिन'मिस जइन नाउ स गोबां मानसिफ्रानो माने दाखालिबावैनो सोंदों आरोना नोङो नोंनि न'आव बेसेबां थांदों होननानै ओमफ्रायो आङो दायो बुंनानै दोनसै दायो माने आङो बुंनानै होगोन माने आं नोंथांमोननो बुंनानै दोनसै आरोना आं दाखालिबावै माने आङो बेखौ 0.5% बानायना दोनदोंमोन ना ओमफ्राय आङो बानायथ'ला होननानै बुंदोंमोन बोथोरनि थाखाय ओमफ्राय दासान्दिसो माने बोथोरा एसे मोजां जादोंना बेनिखायनो आङो थाबनो बानायबाय आरोना बेफोरखौ लायनानै ओमफ्राय दायो बेथ' जोबाखैनो दाबो ओमफ्राय माने फुल वाल गाखोनो थाखाय बेयो लिंटार ना मा होनो बेयाव धालाय थांगोन ओमफ्राय बेनिफ्राय आरो एसे गोजौ गाखोबावगोन इटाया ओमफ्राय बे खामानिया जोबबाथाय आङो टिं होदोनसै साननैसोनि उनाव
स' दासाननैसो बेसेबां खारदों बेखौ बुंनायनि आगोलावनो आङो माने आं रिएक्सन लाग्रोनि आरोना आंथ' दाखालिनिफ्राय दांनो बुआखैमोन आइखौ सिलभार प्ले बटनखौ ओमफ्राय जेखि जादोला माने आङो जोंनि लांहिनाव आंजों सानै जाबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि गेजेराव माने आंजोंसो सानैदे सिलभार प्ले बटन मोननाया ओमफ्राय रावबो गैथ'वा आंजों दा सानै जाबाय ओमफ्राय जेखि जादोला आङो मारै नांदो बोरै नांदो जोंना मारै होनो बोरै नांदो मोजाङानो आरो मोजां नांदों मोजाङानो नुदोंथ' बिदिसो सिलभार बटना ओमफ्राय जेनेबा जोंनि लाइनबो बारा मानसियानो गैया माथो मोननाय गैयाथ' आरो रावबोखौनो मोननाय खोनायाखै नुफेराखै जोङो दासो नुबाय मोजाङानो नांदों मोजांना बिदिनोथ' मोननो हानाय माबानो हानाय जानांगौ आरो मानसिया दांनो मोनदों ना मोनामोन सिगां दांनो मोनाखै आंनो दांनो मोनाखै आरो नों दांनो मोनगोन बेसेबां खस्थ' होनलाय आंनि खस्थ' जादोंना जाया आं बेखौ मोननो आं बे सिलभार प्ले बटनखौ मोननो थाखाय बेसेबां गोबाव खस्थ' खालामदो देलाय बेखौ मोननो थाखायथ' 2 बोसोर खस्थ' खालामदों आं बेसेबां खस्थ' बानायदो आरो नों नुदो गोबाव जाबाय बानायनाया 2 बोसोरानो जाबायना खस्थ'नो बोसोरा सानफ्रामबो सान मोना हर माबा नायबाय थायो बिदिनो मबाइल नायबाय थायोना मबाइल नायबाय थायो ओमफ्राय आंखौ खामानि थिनामोन भिडिअ बानायनाय टाइमाव खामानि थिनोमोन नों आरो मावा नालाय थिनला आरो भिडिअ बानायबाय थानो नांगौ नालाय थिनला आरो माबा थिनोमोन आरो माने आंथ' दायो माने जेबो खामानि मावथ'वा दे ओमफ्राय माने जास्ट भिडिअ बानायबाय होनबाथाय आङो माने रावबो डिस्टार्बबो होआ न'निफ्रा ओमफ्राय आरो दाथ' आं बारा खामानि मावा खामानि मावनाय माने मावनाया होमबाबो एसेबांखिनि अभार नङा आरोना ओमफ्राय बे गासैबो बेखौबो आदायाबो मावफागासिनो दं न'आव ओमफ्राय मानसिबो लादों ओमफ्राय आंथ' बारा मावानो सानना ला आंना खामानिया दुस्रा जेखि जादोला आं लास्टाव बुंनानै दोनसै माने बेसेबांखिनि थांखो होननानै सोङोना गोबां मानसिफोरानो दाखालिबावबो सोंदों ओमफ्राय बेयाव 12 सो थांसिगोन आरोना ओमफ्राय आं दानो पाक्का गासै जेसेबांखिनि थांदों आं बेखौ बुंला जेखि जादोआ आखाइ मोननैयाव थांबाय बेयो ओमफ्रायो आङो जेब्ला कमप्लिट जागोन ना अब्ला आङो बेनि गासै जेसेबां थांदों आं बेखौ खेबसेनो बुंनानै होखादोंसै माने भिडिअनि गेजेरजोंनो आरोना गासै स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम बेसेबांखिनि थांखो आङो उनाव बुंनानै दोनसै दायो जेखि जाया बेयो फुल जाथ'वाखैनो ओमफ्राय बेसिमावनो मोननैया थांबाय आरोना मोननै बेफोरबायदिनो